खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 6 आगस्ट फानजामुथिखौ फरायसिनो लादों आं गेवलां हाज'हारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथांनि थाखाय दुखुगोनां सम जानो हागौ। नोंथांनि मावनाय खामानिया फेलें जानो हागौ। सोरजोंबा निन्दा खालामजागोन। बृष राशि। मोजां सान। नोंथाङा मावनो लानाय खामानियाव जाफुंगोन। गुबुननिफ्राय मान मोनगोन। मिथुन राशि। दिनै नोंथांनि नखराव फुजा होयोब्ला नोंथांनि नखराव सान्थि फैगोन। राज फुजा होयोब्ला नोंथांनि साबसिन। कर्कट राशि। सांग्रां जा। नोंथांनि मावनो लानाय खामानियाव हेंथा फैगोन। नोंथाङा सांग्रां जानाया मोजां। सिंह राशि। दिनैनि नोंथांनि दिना मोजां जानाय नङा। नोंथाङा दुखु जानो नांगोन। मोजां मोनज्लायनायजों नोंथाङा नागारलायनो हागौ। सांग्रां जानाया मोजां। कन्या राशि। मोजां सान। दिनै नोंथांनि नखराव सुखु गोजोन फैगोन। नोंथांनि दिनैनि साना मोजां। तुला राशि। सांग्रां जा। नोंथांनि दिनैनि दिना मोजां नङा। नोंथांनि गेजेराव हरखाब जाब्रबथाय जानो हागौ। सांग्रां जानाया नोंथांनि साबसिन। वृश्चिक राशि। नोंथांनि मावनाय खामानिखौ गुबुना मेगन सागोन। नोंथांनि गेजेराव सुथुर नोजोरा गोग्लैगोन। सांग्रां जानाया नोंथांनि मोजां। धनु राशि। नोंथांनि गोसोआव सोरखौबा गाज्रि साननाय फैगोन। गुबुननि फारसे नोंथाङा गाज्रि सानगोन। गोसोआव मुगैनाय फैगोन। मकर राशि। सांग्रां जा। नोंथांनि खामानियाव हेंथा फैगोन। नोंथाङा खहा जानो हागौ। नोंथांखौ नोंथांनि सुथुरा खहा खालामनो हागौ। सांग्रां जानाया मोजां। कुम्भ राशि। नोंथांनि गोसोआव सन्देह सोमजिगोन। गावनि मोजां मोननायनि सायाव सन्देह खालामगोन। सन्देहजों नोंथांनि गेजेराव हेंथा फैनो हागौ। मीन राशि। नोंथांनि दिनैनि साना मोजां। जायखिजाया खामानियाव देरहासारनो हागोन। साननायफ्रा जाफुंगोन। आनजाद होदोंब्ला आनजादाव उथ्रिसारनो हागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। सोलोंथाइ बोसोर 2023-24 नि थाखाय फरायसाफोरनो गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्टस कलेजआ। क'क्राझार सोहोरजों नांजाबनाय हाब्रुबारियाव थानाय बिटिआरनि गंसेल' डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्टस सरकारि कलेजआव दायो फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया अनलाइननि गेजेरजों सोलिगासिनो। फरायसाफोरा क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्टस.in वेबसाइटआव थांनानै मुंखौ थिसननो हागोन। 12 थाखो उथ्रिसारनाय फरायसाफोरा बेचेलर अफ फाइन आर्टस, बेचेलर अफ मिउजिक आयदानि थाखाय मुं थिसननो हागोन। बे सरकारि कलेजआव मोजां सोलोंथाइजों लोगोसेयैनो हौवासा हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफोरा क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्टस सरकारि कलेजआव गोदानै मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नम्बर 9085292451 आरो 9365491257 आव थोंजों सुलाद लानो हागोन।